नोंथांमोना नुहुरदों आंनि उनथिंगाले जोबोद समायना बिउटिफुल मोनसे जायगा आरोना बे जाबाय मोनसे बहुत फेमास लखनौनि मोनसे पार्क दायो बिनि मुंखौ आं नोंथांमोननो लास्टाव खोन्थागोन दायो आङो बेयाव बेरायनो फैदों आरो दसे सम बेरायनो फैदों नालाय सानबाय मा नोंथांमोननो मोनसे नलेज शेयार खालामनो होननानै नोंथांमोना मिथिगौ आङो बेसिकेलि जाय क्लासिकेलनि हिन्दुस्तानी संगीतनि नलेज नोंथांमोनखौ शेयार खालामो जायफोरा बेखौ सोलोंबाय थादों बिथांमोननि थाखाय जोबोद बियो माने इनफर्मेटिभ जागोन बे जाहैबाय थाटनि सोमोन्दै जायफोरा हिन्दुस्तानी संगीत सोलोंगासिनो दङ बा जायफोरा मेथाइ सोलोंगासिनो दङ बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोजां इनफर्मेटिभ जागोन आरो नोंथाङा जुदि भिडिअ गिबिसिन नायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो जुदि फेसबुक नायदोंब्ला फल' खालामनानै लाब्लानो जाबाय बेयो आं नोंथांमोननि गेजेराव फारि फारियै थाटनि सोमोन्दै माने खैथा थाट दङ बेयाव मा स्वर नाङा मा स्वर नाङा आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थालांगोन आरो नोंथांमोना बेखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय गिबियाव दङ बिलाबल थाटआव जोंहा गासिबो स्वरानो जाबाय शुद्ध स्वर बेयाव जेबो विकृत स्वर गैया बिनिफ्राय नेक्स्टआव दङ कल्याण थाटआव जोंहा माने माया तीव्र बाखि स्वर गासिबो शुद्ध बिनिफ्राय नेक्स्टआव दङ जोंहा खामास थाटआव कोमलनि माने निया कोमल बाखि गासिबो स्वरा शुद्ध बेनिफ्राय जोंहा लागोन मोनसे स्वर थांबाय दायो मोननै स्वर विकृतआव आं नायगोन मोननै स्वर विकृतआव गिबियावनो भैरव थाटआव रे आरो धा कोमल बाखि गासिबो शुद्ध स्वर भैरवनि उनाव जों मारवाखौ लाजागोन मारवा थाटआ जोंहा रे कोमल ओमफ्राय मा तीव्र दङ बेनिफ्राय जोङो मारवानियाव काफी थाटआ जाहैबाय गा आरो नि कोमल बाखि स्वर गासिबो शुद्ध बेनिफ्राय जों मोननै सिरिया थांबाय मोननै विकृत स्वरनि सिरिया थांबाय दायो जों मोनथाम विकृत स्वरनि सिरियाव नायलायगोन गिबियाव फैगोन आसाबारि थाटआव गा धा नि कोमल बाखि स्वर गासिबो शुद्ध नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय बिनिफ्राय पूर्वी थाटआव रे आरो धा कोमल ओमफ्राय मा जाबाय तीव्र बेनिफ्राय आरो दङ मोनब्रै विकृत स्वर थानाय बे गिबियावनो जाहैबाय नाम्बार 1आव जाहैगोन जोंहा भैरवी थाट जाहैबाय बेयाव रे गा धा नि कोमल स्वर माने गासिबो कोमल स्वरा बेयाव तीव्र स्वर गैया बेयाव बेनिफ्राय तोड़ी थाटआव जाहैबाय रे गा धा कोमल ओमफ्राय मा तीव्र बेखिनियानोमोन आं नोंथांमोननो खोन्थानो गोनां 10था थाटनि सोमोन्दै खेबसे आं नोंथांमोननो फारि फारियै खोन्थागोन नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंबानो जाबाय आं गिबियाव बुंदोंमोन मा बिलाबल थाट बिनिफ्राय कल्याण थाट बुंदोंमोन बिनिफ्राय खामास थाट बुंदोंमोन खामासनिफ्राय भैरव थाट बुंदोंमन भैरवनिफ्राय मारवा थाट बुंदोंमन मारवा थाटनिफ्राय काफी थाट बुंदोंमोन बिनिफ्राय आं आसाबारि थाट बुंदोंमोन आसाबारि थाटनि उनाव नोंथां पूर्वी थाट बुंदोंमोन पूर्वी थाटनि उनाव भैरवी थाटनि उनाव तोड़ी थाट स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङै बुजि मोनबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना अन्नानै शेयार खालामनानै हो जाहाथे जाय सोलोंबाय थादों बिथांमोना मोजाङै सोलोंनो हायो अके आरो आं नोंथांमोननो बुंनाय बायदियै बे पार्कनि मुङानो जाबाय जैनेश्वर पार्क आसा खालामो नोंथांमोना मालाबाफोर लखनौआव फैयोब्ला आंजों कन्टेक्ट खालाम आं नोंथांमोनखौ बे पार्कखौ माने फिदिंलांना फैगोन आरो जास्ट नोंथांमोना बे डेम'ल'सो फिसा बिनि उनाव आरो बिथिंबालाय बेसेबांबा गिदिर एरिया दङ बिथिंगालाय बेसेबांबा गिदिर एरिया दंबावो आरो अके थेंक इउ